बिमायानो गैया बिब'आनो गैया नुमा गैयाबा मानिफ्राय गावनानै गनाय नोंलाय मानिफ्राय गावनानै गनाय लोगो दोनना माथो भिडिअ'आ नोगोद इन्ट्र'आवनो माथो गरम गरमथार माथो नोंथांमोनाथ' नायनो एक्साइटेड नङा होमबा दाथ' लक्ष्मि फुजाबो थांबाय दुर्गा फुजाबो थांबाय बुगानाय बुगायै मा जादों मा थादों गुदुं गुसु जेबो मिन्थिला नङा होमबा आंबो भिडिअ'खौनो होनो मोनथाराखैमोन 14 दिनसो जाबायमोन खोमा दे गाइस बिदिनो मानसिफोरालाय आरो खामानिफोरालाय आरो नङा होमबा नै बिदिनो गेजेरावनो भिडिअ'आव नुजाफैनो हायाखैमोन आरोखि बोरै बोरै थांखो दुर्गा फुजा लक्ष्मि फुजाफ्रा बोरै बोरै थांखो नोंथांमोना प्लिज कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर नोंसिनिथिं बोरै सोलिलांखो सोर सोर अबेनिफ्राय नायगासिनो नैबे भिडिअ'खौ नोंथांमोननि गेजेराव नैबे धामाका भिडिअ लाना फैलायबाय नैबे आदै मादै फोदै चेनेलनि अनारा नोंथांमोनाथ' नायनो एक्साइटेड नङा होमबा भिडिअ'खौ स' जागायगोन दसे उनाव हे गाइस वेलकाम बेक टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय नैबे जयला जेन्टेलमेना नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो रेडि जादोंब्ला क्लिप्सखौ नङा होमबा बिनि गेजेर गेजेरनो आङो फोरमायलांबाय थासिगोन नोंथांमोना खोनासंलांबाय थादो आरो जायफोर आंजों भिडिअ बानायजाग्रा बिब' आरो बिनानाव नोंथांमोनाबो जाहाथे नैबे भिडिअ'खौ नुदोंबा गाज्रि मोना आरोखि दिनैना भिडिअ'आ माबायदि फैगोन होनना बुंबा माने खखाबाव दारि गोनां जोंफोरा दं नालाय एसे नांजायो ओमफ्राय आरो मोनसेया जाहैदों माने एसे गिदिर गोलावखौ जानो मोजां मोनो ओमफ्राय आरो नैबे दा फार्स्ट इन्ट्र' जुन्थु नोंथांमोना नुदों नैबे माने बायनो बिजाग्रा बिनानाव जाहाथे नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ नुदोंबाबो गाज्रि मोननाङा आरोखि आरो मोनदोंबाबो जेबो नङा आरो नोंसोर भिडिअ बानायखानायखा नङा होमबा स' भिडिअ'खौ आङो स्टार्ट जागायदिनि मा होनदों नों आंखौ बायनो नोंखौलाय मा बाल बायनो नोंनि गेसाव मालखौलाय मानो बायनो आंलाय आदसा एफा गेसाव मालखौलाय मानो बायनो बायथारनाङा नों मा होनदों आंखौ बायनोबा बायफैनो नोंखौ नोंनि माल गेसाव नाङालै आंनो नाङा बिदिनो माल गेसावबो थायो होमबा मानसिफोरा लाथारनाङा बिनानाव लाथारनाङा बिदि माल गेसावखौ बदनाम जागोन नाङा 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 नोंनि बे माल गेसावखौलाय मानो नांगौ आंलाय गेस थुस मोनामलायनाय बुस्थुआनो सेवबायसो दा गेसाव मोनामफैगारदों थुस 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 नों मारै गेसावनि मालखौ नांगौ आंनो थै खोन्थाहरलाबाय नुदां फंबाया बिनानावनो ओंखायसो गेसाव होनजादों साला मानसिया बिदि जायो ओंखायसो बुंनो हादों नुबायदां बिसोरिया मुगै सुगैनो माने नाङा नोंखौ मा होनो खोनाखाबाय दा नोंनि बासिनो फैदों मालायखौ बासिनायनि सिगां गावखौ खनसे आयनायाव नायलाय नोंखौ नायलाय आयनायाव माबायदि नोंगौ बिनानाव नोंगौ आंबो माबा बे दाम्पार गारिनि हेडलाइट फिउस थांनाय थांमाथां नुखाथारदों मानसिखौनो लोगो जाबायलां स्रायनो फंबाया जाहाथे भिडिअ'खौ नुदोंबा गाज्रि दाबोन आरोखि दाना फैदो नैबे भिडिअ'आथ' थांखांबाय जेनेबा बायनाय बायदि आरो दा माने खखाबाव दारि गोनांखौ माने बखिनायनि फैगासिनो नैबे भिडिअ'आ खिन्थु गरम जानो थांगासिनो दे भिडिअ'आ आरो बिनानावाबो जाहाथे नुदोंबा गाज्रि दामोनसै आं भिडिअ'खौ जागायनोसै सिख्लाफोर बे खखाबाव दारि गोनां हौवाफोरखौ थैनोबो दागोसोखा ए नंगौ खखाबाव दारि गोनाङाबा माबायदि जायोलै बेबा बिसोरो सासेल' जिएफ लाया सानै साथाम लायो ए नंगौ आंलाय माथो सासेल' जिएफजोंनो माथो हाबा जाबाय नोमबाजैखौ लाबाय आङो आरो बिसोरो डेन्जार गुन्दाबो जायो ए नंगौ आं गुन्दा नङालै आं नोगोद थान्दासोखा मानसियानो नुनायाव जेरै ओरै बिदिनो सिदा सादा मोजांसोखा आरो मा जाबावो बिसोरो मिथिगौ प्ले बय जायो बिसोरो प्ले बय ए नंगौ प्ले बय माने आरो नोंथांमोना मिथिखाबाय माखौ प्ले बय होनो माने गेलेग्रा नोंहाबा सुखु दुखु बे खखाबाव दारि गोनांजोंबा मा खालामदों मा थादों खखाबाव दारि गोनांखौ गासिखौबो बखिबाय नोङो सोरहाबा नांजाबाय मोदोमाव नङा होमबा खखाबाव दारि गोनाङाबा नोंखौबा मा खालामखो आरो प्ले बय होननायखौथ' नोंथांमोना जाहाथे मिथिखाबाय मालायबा मा खालामदों मा थादों दुखुजों मा फोरमायखो स' दाना नैबे खखाबाव दारि गोनाङाबो थांबाय आरोखि भिडिअ'आ नै दा नेक्स्टआव फैगोन माने गिदिर गोलाव जाग्रा आब'सो होनगोन आं जेनेबा आब'नि भिडिअ'खौ ससे इन्ट्र'खौ भिडिअ'खौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरोखि आयै लोगोफोर नै जा गिदिर थालिर नै
जोंबोथ' नुदों बेथ' थालिरानोखा नाथाय एसे गिदिर बेबायदि बिराद गिदिर गिदिर थालिरखौ आं बिराद जानो मोजां मोनो लोगोफोर नै नाथाय आं बेयाव मोनसे गोथाव मोननो मोनाखै दे रायजोफोर नैबे थालिरा माबायदि एबा सिल सिल जाखो माने थाव गोथांसो फोनखो ना मा फोनखो आं बे बाथ्राखौ माने हमनो हायाखै आरोखि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर नैबे थालिरनि कालारा सिल सिल नुदोंना नुवाखै फिसा फिसा थालिरखौ आङो एसेबो गाहाम मोना जानो नै जा गिदिर गोलावखा नै औ ब्रा आब' बिदि गिदिर गोलावखौनो नागिरो मानसिफोरा जानो थाखाय माने अहायोना बुजिखाबाय जा साइजखा नै लोगोफोर भिडिअखौ जा मोजां मोनखायो आङो जानो लोगोफोर एकदम जा जानो मोजां मोनखायो दे जाबाय था आब' जाबाय था अग्लि अग्लि जाबाय था गावनि गोसो बायदि जाबाय था आरोखि स' नोंथांमोना गाज्रि एंगेलजों नायदोंबा एसे गाज्रि मोनसिगोन मोजां एंगेलजों नायदोंबा मोजां मोनसिगोन आरो जायफोर आंनि हेटार्सफोर मोजां मोनदोंबा मोजां कमेन्ट हरदो गाज्रि मोनदोंबा गाज्रि कमेन्ट हरदो ना मा होनो जा जानो मोजां मोनखायो आं बिदि फिसा फिसा थालिरफोरखौ जानो मोजां मोना लोगोफोर जि मोजांखा नै जि गिदिर गोलावखा नै लोगोफोर बिराद साइजखा आरो बिदिखौ आं बिराद जानो मोजां मोनो लोगोफोर बिदिखौ बिराद जानो मोजां मोनो आङो दे आब' जाबाय थादो अग्लिना जायोना सावग्लिना जायो बै बिखुनजो नाम्बार 1आव दंमोन ना मामि आङो बेखौ अग्लि अग्लि जानो लुगैदों होननाय बायदि आरोना स' गाइस दिनै भिडिअखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन दै गाज्रि मोननांला फैगासिनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव थाबनो स' जायफोर मोजां मोनग्राथ' मोजां मोनखासिगोन गाज्रि मोनग्राफ्राथ' मोजां गाज्रिखौथ' मोनखासिगोन नङा होमबा बिनि गेजेरावनो मोजां मोनग्राफ्रा जाहाथे गोदानफोर हाबफैसनदोंब्ला माने चेनेलखौ साबसक्राइब खालामालासिनो दा थां आरोखि साबसक्राइब खालामना गालांथार अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन लोगो मोनफिनगोन थाबनो